फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलआ 0 जानो थांगासिनो दङ बिपिएफआ सरकार दादों माबायदि जामारगोन आसलते दा बेखौ अपोजिशनफ्रा बेखिनि बाथ्राखौ बुंखागोनखा जोंबो अपोजिशनब्ला जोंबो रुलिंनि सायाव बेखिनि खोथाखौ बुंखागोन जिहेतु गावबा गाव पार्टिखौ स्ट्रं होननानै बयबो पार्टियानो बुंनानै लाखायो दिनै गमामायैनो बिपिएफ दोला बेसेबां स्ट्रं इउपिपिएल दोला बेसेबां स्ट्रं बेखौ आं बुंलायलायनाङा बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिगासिनो दङ दिनै बिपिएफ दोलोआ बेसेबां बियाब देरहानो थांगासिनो दं बा इउपिपिएल दोलोआ बेसेबां बियाब देरहानो थांगासिनो दं बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिगौ दा बेखौ कास्टम बुथुमथारिमोन बायदि आरो बिपिएफनि माखासे सानैसो फिसा फिसा दैदेनगिरिफ्रा जानला मोनला बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ मिसलिड खालामनो नागिरदोंबा बिथांमोननि भुल धारना रायजोफ्रा एथ' दिनैनि थारिखआव एथ' माने रोंद्रायबो नंला बिजिरनो हाद्रायबो नंला बयबो लेखा गोरों जाबाय बयबो ससियेल मिडिया नायनो रोंसै बयबो दिनैनि थारिखआव माने मेचुरिटिया सानफा एफा बारायनो हमबाय दा दिनैनि थारिखआव सोरबा दैदेनगिरिया जानला मोनला रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंब्ला बे एकदम नंखाय होननानै आं सानगोन आरो